Tini aro kok borok haste hapang bai gosina hajaman sale ba kok borok de aro tini bo thayo kok borok de pala jai tongai जों दिनै कक खाय जों कक borok साननो पालायलायखा जोंनि 82 माइल्सनि खायसे कमिउनिटि हल अर्गानाइज्ड बाय टीएमपी टीडब्ल्यूएफ वाईटीएफ जों नबक लं ट्रेबलि डिविजनल टीएसएफ बाय कलेज यूनिट दं जों इनभाइट खाय बनि प्रग्राम जों पार्टिसिपेट खायरोका गे बनि बागैनो जों अनेक टंटलायजा खायसे बर' माने बनि ऐसा प्रोग्राम जिरमानी कक borok साननो 47 বছর एबा 47 ইয়ার काका दिननि साल जरा देखिए पालाय फैजोंमानि 1979 जानुवारि तालनि 19 साल मारिनि सिमि इंगे अबतेखायनो सिनि लैंग्वेज सिनि मानि कक borokनो इनफ्लुएंस खानांगो सिनि फादार हास्टेरो थांनायबो जों सिनि मानि ककनो सिनि मुरा नांगो कारनखाय सिनेमा सिनि वुमेन सेसनो सिनि मुंगना सिनि जाति दखना जों तावबो खायथङो बासनि सालावबो जों खायथानाय अबहायगना जों सयाकारै बोसोरनि बोसोर बिसि बुरुम जों अबहाय खायथानाय नंनि टीएसएफ नि बाखाक्तै रोमान ककबरक सब्जेक्टनि बागै रोमान स्क्रिन बागै कांमा चबा खायबा नुका थानाय दिसमानबो जों बासांनि सालाव नुखा लाइथांजक सालाव जे नक रोमान स्क्रिप्टनि बागै एसेम्बली बासांगो चबा खायले एरेस्ट खायजाक मानि रक ओंखाय अबनति रक नक हास्तेहापां न ता तिनिनि ककबरक गसेमानि साल बा ककबरक सालो नक हास्तेहापां बा राज्य सरकार न ता मेसेज रनानि मुसु बालुकुरक न जोंथ' सीटीएसएफ बिसि कालक माने सिमिनो जों रोमान स्क्रिप्ट जोंनि ककबरक साबजेक्ट याव रोमान स्क्रिप्ट एबा इंलिश अल्फाबेट न सिनि रोमान ककबरक लैंग्वेज ककबरक याव खबजागिया शुरू बांला बाय आरो देवनागरी स्क्रिप्टनो अबनो जोंनो खर्सखायो सिनि त्रिपुरा हास्टेनि इंडिजिनास पिपल कुं फैबारा जों ककबरक सानाय दङ जाते सिनि बरकनो तला सिखायन लगय सिनि बरकनो बांला स्क्रिप्ट एबा देवनागरी स्क्रिप्टनो जों अबाय जे कुनु सिनि ताबक स्कुल लेभेल सिमि जोंनो खर्सखायो जे बांला स्क्रिप्टनि मासिनाय सिनि रोमान स्क्रिप्टनो सिनि ककबरक याव दानानै सेलजागो अन बायनो जों अनेक सिनि टीएसएफ रक मुभमेन्ट खायफैगा सिनि त्रिपुरा सारक मुभमेन्ट खायमा फैगा सिनि ककबरक याव रोमान स्क्रिप्ट खायन लगय आइफों सोलोंै दङ आरो अनेक प्रब्लेम फेस खायदङ बांला स्क्रिप्ट कांमो बाहाय एकार अयकार उकार बाहाय सुनो अनेक खस्थ ओमफ्राय इभेन इंलिश मीडियम स्टूडेंट्स रक अनेक प्रब्लेम फेस खायदङ कारण बक इंलिश मीडियम सारे फंक्शननि फरायफैमानि बक बांला स्क्रिप्ट माया एबा देवनागरी स्क्रिप्ट माया सबा सिनि ककबरक रोमान स्क्रिप्ट नि बागै सबा तो शुरू सिनि टीएसएफ नि बागैया जत त्रिपुरा हास्टेनि बुंथायबार ककबरक सानाय जतनि बागैनो आं टीएसएफ लं ट्रेबलि डिविजननि बागै जतनो मेसेज रमो जे सिनि सोलोंै दं आइरंनि बागै जत नखरक बाक्साखायनो सिनि रोमान स्क्रिप्टनि सबानो जत बाक्साखाय फानरलायनो सुबालायै सबा खालिना नांगौ सिनि रोमान स्क्रिप्ट सिनि डिमान्ड सक्सेस होने साक